मानसि बुरजा नुबा माबा बिराद गोमोनखा बियो। एसे मोनथिदों इयो, इंगित मोनदों लांसिगोन होननानै। लांसिगोन होननानै। इसोराबा मा खालामनानै हरदोंमोन। ओइ बे जबाथाय एसे गोराखौ खाखादो दे, गोमोनथार खुर। खुरनानै मानसि बुरजा नुदों जे ओंखायनो माबादो इयो खारदों। रा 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 रा। र' थमि र'। जानो गोथाव जागोन बियो। जोंनियाव खागौमोन ना ना एव खायोनो। माबाखौ बे गेटखौ खेवनानै होनांसिगोन। हमजागोन गोमोन। रा रा ओइ नांगोन नांगोन। रा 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 रा। थां थांदो। गन्द्रायाव थाबाय थाबा नोंहासो सारा फिसा नुयोलै दुनिया अमाखौ मानसिजों दोनबाय थाबा। जाजोबसिगोन। देवबारनि नङा हाबानि। ओइ नै सानि हाबा। इयो। हाबानि अमा हाब मासि गोमोन मोजाङै थांखोरा अमाया बेलाय। हाबानि अमासोलै, हाबानिसो। बेफारि नङा, फाननाय नङा, हाबानिसो। हाब, अमाया बिदि थांगोन होनना सानाखैमोनलां। नङाबा मानसि मागो थाजा जागोन मा थाबलाय मालाय बेखौ मालाय बेखौ मावो। फेन्दायाव दे हमदो। लानजायाव हमदो। लानजायाव हम। मालाय बेफारिफ्रासो बिराद मोजां दिखाङो। अरबासो लायलाय। अरा। आथिङाव हमबानो हरनो हाया। बै आथिया मा गोजा जाबोखैलै उनाव। सासे गाखोखादो दिरुं बौदों खोमा मायावबा थिङाव बौबाय बियो। थिं अबावबा। गंसे गोदान बायबाय नङा बेयो गंबाय जाबाय। दे सोरबा खर' हम सोरबा आथिं। दाना फाख्र। उदैजों उदै हमनाय सासे सानै ओमफ्राय लानजाय हम। बिराद मोजां गाखोसिगोन। आथिं हमनांगौ होनबा। आथिङाव आथिङाव फारसे हम, आथिङाव फारसे हम। थिं, बिजों हम। आथिं। आथिङाव हम र' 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 ओइ दै फारनैखौ हम लासै दै ओमफ्राय। बरिया गारहरदो। बबाय नामा गाखोबाय।